खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बिजिरो आरो बिटिआरआव सावस्रि जोथोनखौ बांहोनो समायखिरा लादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बेनि खामानिफोर आरो सावस्रि सिबिथाइफोरखौ नायबिजिरनो थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दावबायहैदोंमोन। गावनि दावबायनाय समाव बिथाङा आउट पेशेन्ट डिपार्टमेन्ट (अपिडि), इन्टेन्सिभ केयार इउनिट (आइसिइउ), ब्लाड बेंक, अर्थ'पेडिक (अपिडि), क्लिनिकेल लेबरेटरि, सिटि स्केन इउनिट आरो बेरामि रां होग्रा केबिनफोर बायदि गोनांथार बिफानफोरखौ आनजाद नायदोंमोन। बिथाङा देहा फाहामगिरि, नार्स आरो मेडिकेलनि फरायसाफोरजों सावरायदोंमोन जाहाथे बिसोरो मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ बुजिनो हायो। गिबि मन्थ्रिया देहा फाहामसालियाव सिबिथाय होनाय बेरामिफोरनि अनजिमाखौ नोजोर होदोंमोन आरो होनाय सावस्रि जोथोननि गुनखौ बिजिरदोंमोन। मानगोनां सिएमआ सिबिथाइफोराव गोग्लैनायखौ फोजोबनो थाखाय मोनसे जथुमबो खुंदोंमोन आरो देहा फाहामसालिनि बिथायारि सानज'थाय आरो मावफारियाफोरखौ गोख्रों खालामनो राहा लानो खोथा होदोंमोन। बिटिआरनि मोनसेल' सोरखारि मेडिकेल कलेज महरै रायजोनि थांखिया बेखौ मोनसे गोजौ थाखोनि सावस्रि जोथोन फसंथान महरै जौगाहोनाय। नैथि खौराङाव दङ जुडिसियेल आनजादाव बर' रावखौ बोखारजानायखौ लानानै एबसुआ रायजोनाङैनो सोमावसारदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ बर' रावखौ आसामनि जुडिसियेल थिसनथाइ आनजादाव सोसननांगौनि दाबिजों बृहस्पतिबाराव रायजोनाङै सोमावसारदोंमोन। एबसुनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव दिन्थिफुंनायफोरा आसाम न्यायारि सिबिथाइ आनजादनिफ्राय संबिजिरारि गनायथि मोननाय राव बड'खौ नागारनायनि थाखाय आसाम सोरखार आरो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ थांखिनानै बुंदोंमोन। क'क्राझारनि जेडि र'डआव मोनसे गिदिर हेंथा दिन्थिफुंनाय जादोंमोन, जेराव दिन्थिफुंगिरिफोरा हेंथा दिन्थिफुंनाय महरै थिसननाय फोसावथायनि कपिफोरखौ सावदोंमोन। एबसुनि दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन दि बर' रावनि मोनथायखौ सोलायबाय थानाया गनायजाथाव नङा, गुबैयै मानोना बेयो आसामाव लोगो मावख'आरि रावनि थामान लायो। थामथि खौराङाव दङ मरिगावआव गथ'सा आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव सासे सुबुंखौ 20 बोसोरनि साजा। आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि सिङाव मोनसे गेदेर रायाव मरिगाव बिजिरसालिया मिथुन बंटाइखौ सासे उन्दै गथ'साखौ आथोनारि गाग्लोबनायनि थाखाय 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। बे रायखौ उफ्रा सत्र बिजिरगिरि लोगो जर'खा बिजिरगिरि पिअ'सि एस. एन. ए. आहमेदआ पक्स' केस नं 92/2024 जों सोमोन्दो लाखिनानै होदोंमोन, जाय मरिगाव पुलिस थानानि केस नं 110/2024 निफ्राय फैदोंमोन। गरमारि गामिनि थागिरि आरो जांब' बांटाइनि फिसाज्ला बांटाइखौबो 30,000 रां जरिमाना होनाय जादोंमोन। जुदि जरिमाना होनाय जाया अब्ला बिथाङा आरोबाव 6 दाननि जोबथेसालियाव थानांगोन। दायनिगिरिया सिगांनिफ्रायनो 1 बोसोर 2 दान आरो 11 सान जिम्मायाव थाखाबायमोन, जायखौ बिथांनि साजानि बेरेखायै थि खालामनाय जागोन। बिजिरसालिया बै सानावनो रादाय होनायनि वारेन्टबो जारि खालामदोंमोन आरो बंटाइखौ गावनि समगान्थिखौ सिबिनो थाखाय मरिगाव जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। बे दायनिगिरिया गथ'फोरखौ आथोनारि दायनि बेरेखायै रैखाथि होनायाव न्याय बिफाननि गोख्रों गसंथानायखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ बिसिखौ बुथारनायनि दायाव हमजानाय हौवाया पुलिसनि खाथियाव गावखौ गथायदों। मोनसे सोमोनांथाव जाथायाव गावनि बिसिखौ बुथारनानै गावनि 5 बोसोरनि फिसाज्लाजों खारलांनायनि दायनिगिरि डिम्बेश्वर गगैआ बकाखात पुलिस थानायाव गावखौ गथायदों। गगैआ गुबैयै बकाखातनि कथाकलीनि नगावनि काथियाथलियाव गावनि बिसि टुबुकी ग्रान्टनि रमला कनभारजों थागासिनो दंमोन। मंगलबाराव बिथाङा अजद होनाय बायदियै रमलाखौ बुथारदोंमोन आरो गावसोरनि गथ'जों लोगोसे बकाखातआव खारखोमादोंमोन। बुधबारनि मोनायाव बिथांजोनि सोमोन्दो गोनां खुरमा बाहागिफोरा न'नि दरजाखौ सिफायनायनि उनाव रमलानि गलिहांनाय गोथै सह'खौ साननै उनाव मोननाय जादोंमोन। मोदोमाव जोखोमनि दागो नुनो मोन्दोंमोन। पुलिसआ बै मोनायाव जाथाय जायगायाव सौहैदोंमोन। सोंनाय फिननायाव गगैआ बुंनाय बायदिब्ला गावनि बिसिखौ जुलि जायै सोमोन्दोनि थाखाय बुथारदों होनना सिमान जादों।
बकाघाट पुलिसा रोखा खालामो दि गगैखौ सिगांनि नायबिजिरनायनि थाखाय नगाव पुलिसनो गथायनाय जागोन। बाथि खौराङाव दङ धुबुरी पुलिसा सासे एमएलएनि लाक्जारि कारखौ गोजा बत्ती आरो राजखान्थियारि नेरसोननि गनायथि गैयै बाहायनायनि थाखाय जरिमाना खालामदों। गोजा बिखोन आरो राजखान्थियारि साइनेजनि आयेन बेरेखायै बाहायनायनि थाखाय धुबुरीयाव एमएलएजों सोमोन्दो थानाय लाक्जारि कारखौ जरिमाना फोनांनाय जादों। आसामनि एमएलए नजरुल हकनि नखरजों सोमोन्दो थानाय मोनसे गोजौ थाखोनि मार्सिडिज बेन्ज ए क्लास लिम'जिनखौ बृहस्पतिबाराव धुबुरी पुलिसा थि गनायथि गैयाजासे गोजा बत्ती आरो राजखान्थियारि बर्डफोरखौ बाहायनायनि थाखाय साजा होदों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। रेबथुमनाय नम्बर AS01EF3333 गोनां आरो सिराजुल हकनि बिगोमाथियाव थानाय कारखौ गोबां समावनो धुबुरीयाव नुनो मोननाय जायोमोन, जेराव साइनेजआ बेखौ हिन्दीआव इउनिट प्रेसिडेन्ट 23 धुबुरी LACनि गारि महरै सिनायथि होयो। बेयो मोनसे जोंबाय थानाय गोजा बेकनखौबो दिन्थिदोंमोन, गोख्रोङै हरखाब जाब्रबथाय एबा गोख्रैसिन सोरखारनि बाहायनायनि थाखाय। बे सप्तानि जागायजेननायाव फोसावनाय आरो फोसावथायनि उनाव गारिखौ धुबुरी सदर पुलिस थानायाव लाबोनाय जादोंमोन। गोजा बत्ती आरो राजखान्थियारि नेरसोनफोरखौ बोखारनाय जादोंमोन। पुलिसनि सुलुङा बुंदोंमोन दि एमएलएनि फिसाज्ला अतिक शकील हकआ गारिखौ राजखान्थियारि गोहोमखौ दिन्थिनो आरो गोसो गैयै जुनिया मोनथायफोर मोननो थाखाय बाहायगासिनो दंमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ गवालपारानि पाइकान रिजार्भ फरेस्टआव होखारनाय हाबाफारिया हिंसायारि महर लादों। पुलिसनि गुलिजों सासेनि जिउ खहा, गुबुन सासेया जोखोम। कृष्णाइ रेन्जनि सिङाव थानाय पाइकान रिजार्भ फरेस्टआव आसाम पुलिस आरो हाग्रा बिफानजों खालामजानाय मोनसे होखारनाय हाबाफारिया बृहस्पतिबारनि फुङाव हिंसायारि जादोंमोन, जेराव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जायो। 140 हेक्टरनिबो बांसिन दखल खालामजानाय हाग्रा हानिफ्राय आयेन बेरेखा थाखुलिफोरखौ बोखारनायनि थांखिजों बे अपारेशनआ बिद्दापारा आरो बेटबारि ओनसोलाव जायगायारि सुबुंफोरनि गोख्रों हेंथानि मोगा-मोगि जानांदोंमोन। थासारिया बांदोंमोन जेब्ला थागिरिफोरा बुंनाय बायदिब्ला होखारग्रा हान्जाखौ अन्थाइजों गाग्लोबदोंमोन आरो गंसे जावखांग्राखौ खहा खालामदोंमोन। बेनि फिननाय महरै पुलिसआ अजद होनाय बायदियै गुलि गावदोंमोन, दाबि खालामदोंमोन दि बेयो गावखौ रैखाथि होनायमोन। शकुवार हुसेन मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो, फारसेथिं गुबुन सासे कुतुबुद्दिन शेखआ गोब्राब जखम जायो। रोखा नङि रिपर्टफोराव पुलिस मावथिफोरनि गेजेराव जखम जानायखौबो मुंख'नाय जादों। बिबानगिरिफोरा सिगाङाव गोबां सांग्रांथि रादाब फोसावदोंमोन आरो रायजोआरि फोसावनायफोर खालामदोंमोन, जेराव आयेन बेरेखा थाग्राफोरखौ गोसो जानानै ओंखारलांनो खावलायदोंमोन। बेफोर नाजासेयावबो जोबथा अपारेशनआ गोबां हेंथाजों मोगा-मोगि जादोंमोन। जाथाय जानाय जायगानि भिडिअ'फोराव मोनसे गुलाय-गुजाय आबहावा नुनो मोन्दों, जेराव रागा जोंनाय होंगो-दोंगोआ पुलिसजों मोगा-मोगि जायो, अन्थाइ खुबैयो आरो मावख'आरिफोरखौ होसोयो। हाग्रा मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि बे होखारनाया पाइकान रिजार्भ फरेस्टखौ रैखाथि होनो थाखाय गोनांथारमोन, जाय मोनसे गोनांथार सोरबिथिं खान्थियारि ओनसोल जाय दखल खालामनायनिफ्राय गिख्रंथाव खैफोदजों मोगा-मोगि जानांदों। स्निथि खौराङाव दङ एनआइएआ आलफा आइ बेरफ्रुनायनि खैसार खालामनायजों सोमोन्दो थानाय दिसपुर आइईडी बोखांनायाव आरोबाव सानै सुबुंखौ खादों। नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि एनआइएआ गुवाहाटीनि दिसपुर लास्ट गेटनि साखाथियाव गंसे आइईडी बोखांनो हानायजों सोमोन्दो थानाय आरोबाव सानै सुबुंखौ खादों। बे केसआ उदांस्रि सान 2024 मायथाइयाव आसामाव बमा बेरफ्रुहरनो थाखाय होबथाजानाय हानजा आलफा आइनि मोनसे गिदिर फाव फान्दायनायजों लोब्बा दं। दायनिगिरि भार्गव गगৈ आरो सुमु गगैआ डिब्रुगड़ जिल्लानि थागिरि। एनआइएनि बायदिब्ला सानैबो हायुङारि सैथोथि आरो रैखाथिखौ गाग्लोबनो थाखाय आलफा आइनि फाव फान्दायनायाव थोंजोङै लोब्बा दंमोन। बे खाजानायजों बे जाथायाव हमजानाय सुबुंफोरनि गासै अनजिमाया 3 जाबाय। एनआइएआ सेप्तेम्बर 2024 मायथाइयाव दिसपुर पुलिसनिफ्राय नायबिजिरनायखौ आखायाव लादोंमोन। थांनाय दानाव एजेन्सिआ 3 दायनिगिरिफोरनि बेरेखायै बिएनएस, इउएपिए आरो बेरफ्रुग्रा मुवा आयेननि सिङाव चार्जसिट दाखिल खालामदोंमोन। मावख'आरिफोरा रोखा खालामदोंमोन दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ कक्राझारआ 125 कौटि रांनि स्टेडियाम मोनगोन, हिमन्त बिश्व शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मंगलबाराव कक्राझारनि थाखाय 125 कौटि रांनि जोलुर स्टेडियाम फोसावदों। बे मावथांखिया बे बोसोराव जागायगोन आरो 3 बोसोराव फोजोबगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों।
रिपर्टनि बायदियैब्ला सीएम बिथाङा साय फोथाराव बड'लेण्ड सीएम काप जोलुर बादायलायनाय 2025नि जोबनाय फोरबोआव फोसावो। बेबादिनो स्टेडियामफोरखौ उदालगुरि, चिरां, तामुलपुर आरो बाक्सा जिल्लाफोराव लुनाय जागोन। सीएमआ अलिम्पिक चेम्पियन अभिनव बिन्द्रानि फाउन्डेसनजों जौगाहोजानाय क'क्राझाराव मोनसे गोजौ दिन्थिफुंनाय गेलेमु फोरोंथाय आरो रिहेबिलिटेसन मिरुबो बेखेवदोंमोन। मिरुआ मोनसे उखुमनि सिङाव जौगा फोरोंथाय, दुखु मोननाय जोथोन आरो रिकभारिनि हेफाजाब होगोन। गिबि मन्थ्रिया 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथानि उनाव ओनसोलनि गोजोन आरो जौगानायखौ बाख्नायदोंमोन आरो बेफोर गोदान सुबिदाफोरखौ बिटिआरखौ मोनसे गेलेमु मिरु बानायनायनि फारसे आगाननि अन्थाइ बुंदोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन।